ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जेसेबांनाखि दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ गिबियावनो आङो जासिबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बे कमेन्ट भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो सानदों जोंनि गोथार बाइबेलनि दुआरे बा जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों बिथांमोननि कमेन्टनि सायावहाय। थ' आङो बे समाव गिबियावनो नोंथांमोननिसिम जाय बिथांमोना आंनो कमेन्टखौहाय लिरनानै हरदों बिथांमोनखौ आङो गिबियावनो नायगिरि बयनिसिमबो सिनायथि होनो सानबाय। थ' आरो बेजों लोगोसे बिथांमोननि कमेन्टखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनो आङो सानबाय। थ' बे समावहाय बेबायदि सासे मानसिया लिरहरदों, नाम मोजाङा मा आं बेखौ मिथिनो मोना, नामखौ खिन्थु बेयाव फाइटार होननानै लिरनाय जादों आरोखि, नुनो मोननाय जादों। बेवहाय बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, फोथायनाया माब्रै फैयो ब्रादार, अन्नानै भिडिअ बानाय। बिथाङा आंनो बे फाइटार बिथाङा आंनो थ' बे कमेन्टखौ लिरनानै हरदों। अब्ला बे समावहाय बिथां फाइटारा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांखौ दिनैनि बे मोनसे कमेन्ट भिडिअआव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। थ' नोंथांनि बे मोजां कमेन्टनि थाखाय नोंथांखौ हाजासे साबायखरबो जासिहरनाय थाबाय आंनि JNO इउटुब चेनेलनिफ्राय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जोंबो बे समाव खोनानो मोनबाय जे बिथां फाइटारा मा कमेन्ट हरदों, मा होननानै बुंदों, फोथायनाया माब्रै फैयो ब्रादार, अन्नानै भिडिअ खालाम होननानै बुंदों आरोखि बिथाङा। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, जों साफ्रोमबो बयहाबो बे बुहुमाव थांनानै थानाय मानसि साफ्रोमहाबो गावबागाव मोनसे फोथायनाय दिनै दङ ना। आरो बे फोथायनाया मिथिबायना, बे फोथायनाया इसोरजों बिराद मोनसे गिदिर सोमोन्दो गोनां। आरो बे फोथायनाया इसोरजों होजानाय जोंनो सुबुं हारिया बे फोथायनायखौ इसोरजों होजायामोनब्ला इसोरखौ दिनै फोथायनो जों रोंनाय नङामोन। आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बे फोथायनाया ना इसोरनिफ्रायसो फैयो होनजायो आरोखि समायथे। दा बे बिथांनि कमेन्टनि सायाव गोथार बाइबेला मा बुंदों आं नोंथांमोननो गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय। थ' बेखौ मोननो हागोन Romans chapter 10 verse 17. Dear friends and dear commenter fighter, Bible says like this. बाइबेला बेबायदि बुंदों आरोखि, अब्ला इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों फोथायनाया सफैयो आरो ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोथानायजों गाहाम रादाबा खोनाहोजायो। आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बे बाइबेल सिरिखौ खोनाबाय। थ' आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय। मा होननानै बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला, जे अब्ला इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों फोथायनाया सफैयो आरो बे थारैनो नंगौबो ना। मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेजों लोगोसे फाइटार बिथांखौबो आं बेखौनो बुंनो सानो, माबा मोनसे ना जिनिसखौ खोनानायजों जोङो फोथायनाया जोंनियाव फैयो, माब्लाबा नुनायजों जोंनियाव फोथायनाया फैयो। नाथाय बिथाङा सोंहरदों नालाय फोथायनाया माब्रै फैयो ब्रादार भिडिअ खालाम होननानै। नाथाय जोंनि बाइबेला दिनै जोंनो बेखौनो मिथिहोदों आरो बुंदों जे फोथायनाया इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों सफैयोनो। जे जों दे इसोरखौ फोथायो, जों दे इसोर जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदों, खुलुमदों, बेखौ फोथायनाया गोथार बाइबेलनि बाथ्राखौ खोनासंनायनि गेजेरजों, मिथिहोजानायनि गेजेरजों जे जोंनियाव फोथायनाया फैयोनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो थारैनो बियो सैथो। आरो बिथां फाइटार जे बिथाङा आंनो कमेन्टखौ लिरनानै हरबाय, आसा खालामो बिथाङा बे बाइबेल सिरि मोनसेनि गेजेरजों
खोब गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय होननानै आरो आं नोंथांमोननो बे समावहाय मोनसे कमेन्ट फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावदों थ' बेनो जाहैबाय सुरजा इस्लारि बिथां सुरजु इस्लारियाबो आंनो मोनसे कमेन्ट हरदों दा बिथांनि कमेन्टनि गेजेरजोंबो बा बिथांनि कमेन्टनि गेजेरजों नायगिरि साफ्रोम आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्सफोर दङ साफ्रोमजों आं बेखौनो शेयार खालामनो सानबावबाय आरो बेजों लोगोसे गिबियावनो बिथां सुरजु इस्लारिखौबो वेलकाम खालामना लानाय जाबाय दिनैनि बे भिडिअ'आव आरो बिथांनि कमेन्टखौ बे समावहाय आंनि भिडिअ'खौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो आङो फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबावबाय आरोखि थ' बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों सार आंनि मोनसे फिसा सोंलु आसा खालामदों बे सोंनायनि फिननायखौ सारा भिडिअ'नि गेजेरजों एन्सारखौ होगोन होनना जों मानसि हारि मानियानो बयबो राग जोङो नाथाय जों ख्रिस्टियानफ्रा रागा जोंनो मोनो ना मोना बिथाङा बेबायदि आंनो कमेन्ट लिरना हरदों बिथां सुरजु इस्लारिया आसा खालामदों दायो बे समाव बिथां सुरजु इस्लारिया आंनि बे भिडिअ'खौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन मा होननानै बुंदों माने बिथाङा बेबायदि मोनसे सोंलु दं आरोखि ना जों बयबो मानसि माहारियानो दिनै जोंनाव राग दं आरो जों दिनै राग जोङो नाथाय बिथांनि बे मोनसे गोथौ सोंलुआ बेनो जाहैबाय जे मा होननानै बुंदों ख्रिस्टियानफ्रा राग जोंनो मोनो ना मोना बिथाङा बेनि सायाव मिथिनो लुबैदों दा बेनिखायनो आंनो बे कमेन्टखौ हरदों आरोखि थ' आंबो बिथांनि बे कमेन्टनि सायाव गोथार बाइबेला मा बुंदों दिनै बेखौसो आङो बाइबेलनि गेजेरजोंसो बिथांनि कमेन्टनि सोंनायखौ एन्सारखौ दिनै आङो होनो सानदों थ' जाय हक दिनै रावबो बुंनो हाया ना बे बुहुमाव थांनानै थानाय जों मानसि जाथिफ्रा रावबो बुंनानै लानो हाया आंनियाव राग गैया गोबांथार मानसिया बुङो ओइ बिथाङा राग जोंनो रोङालै रागानो गैया बिथांनाव न' बिथाङा रागा गैया जानो हागौ बिथाङा रागखौ मानसिफोरनि गेजेराव दिन्थियाखै जानो हागौ नाथाय दङ आरो गोसोआव दुखु मोननाय बेस्थ' मोननाय बिथांनाव बेबायदि राग जों बयनावबो दिनै बियो थायो अनसायग्रा आंनि भिडिअ'खौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा नोंथांमोना मिथिगौना जोंनि गोथार बाइबेलाबो दिनै बेखौनो मिथिहोयो जे इसोराबो माब्लाबा समाव राग जोंदों मिथिबायना इसोराबो दिनै राग जोंदों जुदि इसोरानो जुदि राग जोङोब्ला जों मानसियालाय माथो राग जोङा जानो ना दिनै जों मोना राग जोंगोन दिनै इसोराबो दिनै राग जोंदों मिथिगौना बाइबेला दिनै जोंनो बेखौ खोन्थायो नाथाय इसोरा गाज्रिनि थाखाय राग जोङाखै नाथाय इसोरनि राग जोंनाया नंगौ सैथोथानि थाखाय जोंखौ धोरोमिया खालामनो थाखाय जोंखौ अननायनि थाखायसो दिनै बियो जोंनि मोजांनि थाखायसो बियो दिनै राग जोंदों जोंनि बाइबेला दिनै बेखौसो दिनै मिथिहोयो आंनि भिडिअ'खौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआबो रागा जोंदोंमोन नाथाय बेनि रागा जोंनाया नंगौ सैथो आरो धोरोमियानि थाखायसो आरो बुंदों अब्ला what does Bible say now दायो बाइबेला मा बुंदों फै जोङो एसे गोथौयै मिथिनि आरो बाइबेलनि सिरिफोरखौ आङो फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोगोन बे समाव ना एक्चुअली एंगार इज नट अलवेज सिन होननानै बुंदों रागा जोंनाया सानफ्रामबो बियो पाप नङा सानफ्रोमबोनि राग जोंनाया माब्लाबा बियो पाप नङा मिथिबायना जोंहा गोबांथार रोखोमनि राग दं ना मा होनो माब्लाबा समाव जोङो मोजां जानांगौनि थाखाय दिनै जोङो राग जोङो अब्ला बियो पापनि थाखाय नङा ना माब्लाबा जोङो राग जोंनानै दिनै पाप खामानि मावो मिथिबायना बेनिखायनो मा होनदों एंगार इज नट अलवेज सिन मिथिबायना जों माब्लाबा मोजांनि थाखायबो राग जोङो गाज्रिनि थाखायबो राग जोङो आरो माब्लाबा राग जोंनानै जोङो पाप खामानि दिनै मावो नाथाय इसोरा राग जोंनानै पाप खामानि मावनायखौ हामजानाय मोना मोजां मोना आरो गोजोननाय गैया आरो बेनि सायाव मोजां फिथाइ मोननांगौनि जायगायाव जों गाज्रि फिथाइखौसो दिनै जों मोनगोन जुदि राग जोंनानै पाप खामानि मावोब्ला अनजाग्रा आंनि भिडिअ'खौ नायगिरिफोर अब्ला
आङो बे समाव नोंथांमोननो गोथार बाइबेला मा बुंदों बे रागनि सायाव आं मोननै मोनथामसो बाइबेल सिरि लानानै फैदों। गोबांथार बाइबेलाव रागनि बिसय दिनै लिरनाय दङ, एग्जाम्पल होनाय दङ। नाथाय गोबांनि गेजेराव गारनानै बे मोननै मोनथामसोल' बाइबेल सिरि दिनै आङो लानानै फैदों। दा आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांगोन जे बे रागनि सायाव ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों। आं फरायनानै खोनासंहोनि। जाकबनि से बालाबनि 20 सिरि, जेम्स chapter 1 verse 20 मा होननानै बुंदों? मानोना मानसिनि बोराबनाया इसोरनि हास्थायनायखौ जाफुंहोआ। बाइबेला बेबायदि लिरदों। मानोना मानसिनि बोराबनाया जों मानसिनि बोराबनाया इसोरनि हास्थायनाय, इसोरनि धोरोमखौ जाफुंहोआ माब्लाबा समाव। आरो फरायनानै खोनासंहोबावनि। Ephesians chapter 4 verse 26 एफिसियारि 4 बालाबनि 22 सिरियाव मा बुंबावदों? नोंसोरो रागजोंब्ला रागजों गाव गावखौ पापआव दाखोख्लै आरो रागा सानसेमानि दाथाथों। खोनाबायना मा होननानै बुंदों? बिथां सुरजु इस्लारिया आसा खालामो बे समाव खोब गाहामथारैनो खोनासंदों। गावनि कुइसननि सायावहाय मा होननानै बुंदों? बाइबेलाव बुंबावदों एफिसियारियावहाय, नोंसोरो रागजोंब्ला रागजों गाव गावखौ पापआव दाखोख्लै आरो रागा सानसेमानि दाथाथों। नाथाय जोंनि गोबांथार बेबायदि मोजां मोजां मानसिफ्रानो, साननो हनो हानाय, बुजिनो गोरों मानसिफ्रानो पाप जोङो मावो। मारै? राग जोंनानै, सोरनिबा सायाव राग जोंनानै, सोरखौबा गाज्रि मोननानै जोङो पाप खालामो आरो गाव गावखौनो पापआव खोख्लैनानै लायो। नाथाय इसोरा बिदिखौ हामजाया। बेखौ रिकुवेस्ट खालामदों, रागजोंब्ला नोंसोरो पाप दा खालाम होननानैसो बुंदों। आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि। बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 14 बालाबनि 29 सिरि। मा बुंबावदों? नोङो सिरि सिरि थानो हायोब्ला नोङो गियानि, नाथाय नोङो राग गोसाब्ला नोङो गावखौनो मुर्खु दिन्थिगोन। आसा खालामो खोब गाहामथारै खोनाबावबाय। आरो मोनसेबाव गितफोरनि 37 बालाबनि 8 सिरि, Psalm chapter 37 verse 8 बेयाव बेबायदि बुंबावदों। राग जोंनायखौ नागारनानै बोराबनायखौ गारदो आरो दा खुद्रि, मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो। खनसेबाव, राग जोंनायखौ नागारनानै बोराबनायखौ गारदो आरो दा खुद्रि, मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो। आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बुजिबाय, मिथिबाय होननानै। नाथाय बिथां सुरजु इस्लारिया आंनाव बेखौनो सोंदोंमोन, ख्रिस्टियानफ्रा राग जोंनो मोना ना मोना? एक्सुवेलि जोङो मानसि हिसाबै जों बयबो राग जोङो। बा दिनै आङो राग जोंनो मोनोखौनो दिनै आं बुंगोन। आंनिफ्राय दिनै इसोर बा जिसु ख्रिस्टआबो दिनै राग जोंदों। नाथाय राग जोंनानै गाव गावखौ पापआव दाखोख्लै होननानै बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला। आरो रागनो दिनै जायगा दाहो होननानैबो बुंबावदों माखासे बाइबेल सिरिफ्राव। जुदि जों रागनो जायगा होयोब्ला सैताननोबो दिनै जों जायगा होनाय जागोन आरो रागजोंनो दिनै जोङो दंसबो दिनै जागोन। बेनिखायनो जोङो हागौमानि रागखौ हमथानाया बा राग जोंनाया जोंनि थाखाय साबसिन जागोन होननानै आङो बुङो। आरो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो फोरमायदों। आरो सासे गिदिर स्कलाराबो बुंदों, एंगार इज शर्ट मेडनेस। रागा जोंनाया मोनसे सासे गुसुं फाग्ला बादि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो खोनाबाय, मिथिबाय, बुजिबाय होननानै। अब्ला हामबायसै आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो आंनि गुसुं भिडिअखौ नायनानै नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय आरो राग जोंलाबायनाय नङा होननानै नायगिरि साफ्रामखौ मिजिंथिहरनानै दिनैनिफ्राय गाव गावनि रागखौ हमथागोन होननानै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअ बा कम्बाइन भिडिअखौ बावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।